আমি এনেকুৱা সরকার চলাম যাতে কোনো জাতিয়ে আঘাত নাপায়। दावराव देख्रेब नार्जारी, अमर सिंह ब्रह्म आरो जाय व्यक्तिफोरानो जाया मानो UPPL नङा, UPPL BJP बा जेसेबां राजनैतिक दल आरो फरायसा आफाद सुबुं आफादफोर दङ बेनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गासैखौबो खावलायगोन। दावराव देख्रेब नार्जारी, अमर सिंह ब्रह्म आरो जाय व्यक्तिफोरानो जाया मानो सम आरो थासारियाव जोंनो डिबेट नांगौ, जोंनो क्रिटिसिजमबो नांगौ। सम आरो थासारियाव बे डिबेट आरो क्रिटिसिजमनि गेजेरजों कारेक्सन आरो जोङो हारिखौ आवगायलांनायनि बेलायाव जोङो माबा मोनसे लामा जोङो दिहुनो। किन्तु खोथा गैया, बाथ्रा गैया, सम गैया, बोथोर गैया, एनि टाइम माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो जोंनि हाबा मावनायनि सायाव सोरबाया जुदि सोंखारिबाय थायोब्ला बेफोरो हारिनि थाखाय मोजां बाथ्रा नङा। आरो बेयाव नोङो सोरखौबा एक्सप'ज खालामनो थांनानै सोरखौबा नोङो गावनि माने निकृष्ट सिन्ता सान्थौ जे माने बायदिसिना खोथा बुंनानै बिथांमोनखौ गादबनांगौ, बिथांमोनखौ नासयनांगौ, माहारियारि आफादखौ माने धंस खालामनांगौ, खैसाराव खोलैनांगौ, माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै समाजाव एक्सप'ज खालामनांगौ, बेफोर खोथाखौ जेला जाय व्यक्तिफोरा बुङो बा बुंनो नाजायो बा दिनै बुंगासिनो दङ, गावबा गावनि जि आखल आखु गावबा गावनि केरेक्टार्सखौसो बिथांमोना एक्सप'ज खालामनानै लानाय जादों। आरो बेबायदि खांख्राइ बा नोङो गांजेमा बायदि सोरबाया गाखोनो नागिरबा सोरबाया बोख्लायनाय, सोरबाया माने गोजौआव दावखोनो नागिरोब्ला सोरखौबा बोख्लायनानै नोङो गादबना दोननाय, बेफोरो माहारिनि मोनसे अलखद, मोनसे खैफोद। आरो जोंनि जायफोरा बैसोगोरा, जायफोरा देरसिन, जायफोरा माने सांग्रां, बिथांमोनानो जुदि बेबायदि निकृष्ट मोनसे माने कनस्पिरेसियाव, परिकल्पनायाव बा राजखान्थियारि थासारियाव जुदि बेबायदि गावखौनो माने दाजाबनानै षड़यन्त्रखौ जुदि खालायोब्ला बे माहारिनि मोजां खामानि नङा होननानै आं बुंनो सानो। बेफोर खोथा बाथ्राफोरखौ ज्राब गारनांगौ। आरो बेफोरबायदि खोथा बाथ्राजों हारिया जेबो लाब जाया, जेबो मुलाम्फा जाया। बुंलायलायोबा बयनिखौबो बयबो बुंलायलायनो हायो। आरो बेजों हारिया मा लाब जागोन? जों बयबो जुदि हारिनि मावनो फैदोंब्ला, सिक्सिडुलनि बिटिसि बिटिआरनि अस्तित्वनि बाथ्राखौ रायलायनो फैदोंब्ला जोङो बिनि सायावसो नोजोर बोनानै हाबा मावलांनांगोन। दा बेखायनो आङो खावलायगोन बिथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ बुंनानै रावबो देरहाया। आरो दिनै बिथांमोना देरहानाय सानगोन, मालाबा बिथांमोना गावसोरनि फिल खालामगोन जोङो बे खामानिफोरखौ मावनाया मोजां जायाखैमोन, मोजां जोङो बाथ्रा सानाखैमोन, आरो बेफोर सिद्धान्त आरो डिसिसना जोंनि हारिनि थाखाय मोजां नङामोन होननानै मोनसे समाव सानहैगोन। आरो बै समाव बे खोथा बाथ्राफोरा माने टु माच लेट जाहैगोन, हारिया गोबां आरोबाव खहा जागोन। जोङो दिनै मुलुगजों जुजिनांगौ, आसामाव भारतआव बे पर्यायाव जोङो फेर फाथिनांगौ। किन्तु दिनै जों गावजों गाव नेरलायनाय, गावजों गाव मुं सुलायनाय, गावजों गाव नासयलायनाय, गादबलायनाय, सोरखौबा माने मुं सुनानै माने डेमेज खालामनो नागिरनाय, सोरनिखौबा कनस्पिरेसि खालामनाय, बेफोर कनस्पिरेसियाव लिप्त जानाय बेयो मा बुजायो? हारिया बेसेबां गिदिर आरो बिथांमोना गावखौनो बेसेबां महान होननानै सानो बेखौ बिजिरना नायनाया मोजां। आरो समाजा जायफोर साइलेन्ट स्पेक्टेटर, जायफोर गेजेरनि सुबुं, जायफोरा जेब्लायबो हारिनि मोजां सानो, बिथांमोना नायगासिनो दं, नुगासिनो दं। समा बिनि रिप्लाइखौ होगोन। आरो समानो बयनिख्रुइबो देरसिन सक्ति। आरो बे देरसिन सक्तिया बयनोबो सम आरो थासारियाव फिथाइखौ होगोन। आङो बिनि सायाव जेबो नेगेटिभबो पजिटिभबो कमेन्ट होनो नागिराखै। जों समखौ नेनानै थागोन। आरो एबसुआ गावनि आदर्शजों, गावनि नितिजों, बड'फानि आदर्शजों बड'फाखौ सोरबाया मुर्तिखौ बुफायगोन, जायानो बुफाया मानो जों रावखौबो थांखियाखै, सोरबा पार्टिखौबो थांखियाखै, सोरखौबाबो थांखियाखै। जि बेयाव कालप्रिट्सफोर दङ, जायफोर षड़यन्त्रकारिफोर दङ, जि ग्रुपनियानो जाया मानो, जि आथालनियानो जाया मानो, सोरबा गुबुनारिबो जानो हायो। दा बेखौ नागिरना दिहुननायासो जोंनि दायित्व।
बड'फाखौ मुसुखाखौ बुफायोब्ला आंनि गोसोनिफ्राय नोंनि गोसोनिफ्राय बड'फानि आदर्शखौ देख्लाबनानै लांनो हागोन बे मालाबाबो सैथो नङा जोंनि गोसोआव बड'फाया जेब्लाबो गोथां अमर आरो बिथांनि बानिखौ लानानै जों हाबा मावलांगोन बेखायनो बेफोर खोथाफोरखौ लानानै कन्ट्रभार्सियाव लाबोबाय थानाया मोजां नङा आरो कन्ट्रभार्सि खालामनानै हारिखौ अलखदाव खोलैनाया माने बयनिबो अलखद होननानै आं बुंनो सानो गोजोन्थों एमसिएलए बिथांमोनखौ जोङो इनभाइटेसन खालामदों इउपिपिएल ल' नङा इउपिपिएल बिजेपि बा जेसेबां राजनैतिक दल आरो फरायसा आफाद सुबुं आफादफोर दङ बेनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गासैखौबो खावलायगोन जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय 5 अक्ट'बराव जोंनि बिटिसिनि मानिजाथाव सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लागोन बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनैहाय बिनि प्रिपारेसन जोङो जेरैथिंबो मावफुंगासिनो दङ आरो फ्राय प्रिपारेसना जोबनाय लामाथिं सफैबाय आरो बे हाबाफारियावनो आसामनि मानिजाथाव गभर्नर सारा नुजाफैगोन आरो आसामनि मानिजाथाव सिबिजाथाव मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बे हाबाफारियाव नुजाफैगोन बिथांमोननि नुजाथिनायाव जोंनि जिथु हाग्रामा महिलारि सारनि चिफ महरै समायखिरा लानाय बे हाबाफारिया खुब गाजा गोमजायै खुंफुंजागोन आरो बे हाबाफारियाव रायजो राजा बयबो नुजाफैनो थाखाय थाग थियारि जानानै दं आरो जोंनि जिथुनाखि मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिफ्राबो फ्राय जाफुंजोबनाय फारसे दा बेवहाय जोङो जायगा हिसाबै 20,000सो जोङो एक्सपेक्टेसन खालामदों बा एकमडेसना बेखिनिल' अब्लाबो हाजार मानसिफ्रा नुजाफैगोन खिन्थु जायगा हिसाबै 20-25 हाजारनिल' बेवहाय केपासिटि दं खिन्थु गोबां रायजो राजाफ्रा नुजाफैगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो गासैबो एमसिएलए बिथांमोनखौ जोङो इनभाइटेसन खालामदों इउपिपिएल ल' नङा इउपिपिएल बिजेपि बा जेसेबां राजनैतिक दल आरो फरायसा आफाद सुबुं आफादफोर दङ बेनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गासैखौबो खावलायगोन আমি এনেকুৱা চৰকাৰ চলাম যাতে কোনো জাতিয়ে আঘাত নাপায় এনেকুৱা ধৰণৰ চৰকাৰ চলাব বিচাৰিছোঁ আমি আৰু এই সময়ত আমি আকৌ ভাবিছোঁ নিৰ্বাচনৰ সময়ত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যেনেকৈ আমাক সহায় কৰিছে চৰকাৰ চলোৱা ক্ষেত্ৰতো চৰকাৰ চলাই যোৱা সময়তো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজৰ নিশ্চয় চৰকাৰ চলোৱা ক্ষেত্ৰত আমি নিশ্চয় সহায় পাব এই আশা আছে আমাৰ বিপিএফ দলৰ যেটো চৰকাৰ বনোৱাৰ যেটো শপত গ্ৰহণ অহা 5 তাৰিখত হ'ব 5 তাৰিখ অক্টোবৰত আৰু গোটেইখিনি আমি ঠিক কৰি আছোঁ আৰু এই শপত গ্ৰহণৰ আগতে আমাৰ অহাকালি 3 তাৰিখ হয় অহাকালি বিপিএফ দলৰে পলিচি মেকিং বডিৰ বৈঠক আছে এই বৈঠকত গোটেই ষ্ট্ৰেটেজিবিলাক আমি আলোচনা কৰিম চৰকাৰটো কেনেকৈ চলাই লৈ যাম কি এজেণ্ডা লৈ এইটো আমি এনেতো কৈ আছোঁ ৰাজ্যৰ ওচৰত আমি কি কৈ আহিছোঁ সেইবিলাক গোটেই ফৰ্মেলিটিত আনিবৰ কাৰণে সেইটো অহাকালি আমাৰ বৈঠক আছে PMB বডিৰ মতে আমি যিখিনি প্ৰচাৰ কৰিছে নিৰ্বাচনৰ সময়ত এইবিলাক মানে কেনেকৈ ইমপ্লিমেণ্ট কৰিম সেইটো বিষয় লৈ আমাৰ আলোচনা হ'ব মতে ফৰ্মেলিটি কৰিব লগা দৰকাৰ আছে তো কোৱাটো কৈছে হয় কিন্তু যিখিনি পইণ্টছ আছে সেইখিনি কথাবিলাক আমি যাতে ৰেগুলাৰাইজ কৰিব পাৰে তাৰ কাৰণে PMB বৈঠক 100% চিয়ৰ হৈ গ'ল যিখিনি আমি বিশেষ দল হিচাপে জিকিম
আৰু চৰকাৰো আমাৰ বিপেফ দলে কৰিব এইটো মনত ৰাখিব ভুল নকৰিব নাংগল পাৰ্টিয়ে চৰকাৰ বনোৱাটো 100% কথা দেই আৰু আমি হয় চৰকাৰটো বনাব বিপেফ দলে চৰকাৰ বনাব হয় চৰকাৰ বনোৱাৰ পিছত এই বিটিসি বাকি ৰাজ্যৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমি কি কাম কৰিব বিচাৰিছে যোৱাকালি আমি আমাৰ বিপেফ দলৰ ইস্তাহাৰত আমি জনাই দিছো ইস্তাহাৰত আমি প্ৰকাশ কৰিছো যে বড় হ'ব পাৰে মুছলিম হ'ব পাৰে আদিবাসী হ'ব পাৰে ৰাজবংশী হ'ব পাৰে বেংগলী হ'ব পাৰে নাথযোগী গাৰো ৰাভা যাৰ লগত মাটিৰ পাত্তা নাই এই সকলক মাটিৰ পাত্তা দিম বুলি আমি প্ৰতিশ্ৰুতি দিছে দেই স্পষ্ট কথা যেনেকৈ লিখি পেলাই প্ৰচাৰ কৰিছে এনেকৈ আমি কাম কৰিম বেংগলীও পাব যাৰ লগত মাটিৰ পাত্তা নাই বেংগলী সমাজৰ মানুহ পাব মুছলিম সম্প্ৰদায়ৰ মানুহ পাব ৰাজবংশীও পাব মুঠতে যাৰ লগত মাটিৰ পাত্তা নাই ইহঁতক মাটিৰ পাত্তা দিব বুলি আমি বিপেফ দলে ৰাইজৰ ওচৰত প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইটো 100% আমি কাম কৰিম চৰকাৰ বনোৱাৰ পিছত চৰকাৰ নাংগলিত কৰিব ভুল নকৰিব চৰকাৰ বিপেফে কৰিব কিন্তু একটা কথা মই কম আপোনালোকক দেই যদি ফেক্টৰে পইচা আনে যদি পদকফুলে পইচা আনে এই পইচাটো খাবি ভোট দিয়া সময়ত নাংগলত দিব ভোট দিয়া সময়ত নাংগলত দিব পইচাটো খাব লাগে নাংগলৰ পইচা সৰি পদকফুলৰ পইচা হওক ফেক্টৰৰ পইচা হওক খাওয়ার পিছন মন নাম লইব এই হাগ্রামাইহে খাব দিছে এনেকুৱা কও এই আকৌ ভয় নকৰিবি পইচাটো খা ফেক্টৰৰ খা পদকফুলৰ পইচা খা ভোট দিয়া সময়ত নাংগলতে কৈছে ভুল নকৰিব আমি চৰকাৰ হোৱাৰ পিছত বনৰগাঁও সমষ্টিয়ে হওক দেৱৰগাঁৱে হওক বা তথমাই হওক বা বাংপুকে হওক আমি জিকাটো 100% হৈ গ'ল কোকৰাঝাৰত 12টা সমষ্টিত 12টাই আমি জিকিব কোনো কম্প্ৰমাইজ নাই সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে কৈছে যে এইবাৰ বিপেফ চৰকাৰ নবনাইলে বিটিসিটো ধ্বংস হ'ব বুলি সবে আফসোস কৰিছে যে এইবাৰ বিপেফক চৰকাৰ আনিবই লাগিব নহ'লে আমাৰ ভৱিষ্যত শেষ সবে কয় ৰাজবংশীও কয় বড়োসকলেও কয় মুছলিমো কয় বেংগলীও কয় আদিবাসীসকলেও কৈছে গাৰো ৰাভাসকলেও সবে অনুভৱ কৰিছোঁ যে এইবাৰ বিটিসিটো যদি ৰক্ষা কৰিব লাগে বিপেফ চৰকাৰ আনিবই লাগিব নহ'লে বিটিসি ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে সবে এই একটাই অপিনিয়ন দেই